Hai logoफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजां दङ आंबो मोजाङै दङ लोगोफोर रेस्टुरेन्टाव ओमफ्राय दिनै मोनसे ब्लग भिडिअ लाना फैलायबाय नै लोगोफोर आङो प्लिज अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो ओमफ्राय अननानै आंनि चेनेलखौ सोरबाफोर गोदान नायबाय बायदोंबा साबस्क्राइब खालामना होलांदो लोगोफोर लाइक कमेन्ट आरो शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोर लाजा फांजा होनबाय आङो जि सहैनो नागिरदों नै लोगोफोर जोंहा मालाखानो पार्टि माइ फोराननाय नै आं माइ फोराननायखौ ब्लगाव होखादोंमोन ना लोगोफोर मालाखानि माइ फोराननाय ओमफ्राय हाद्राजोब्बाय आरो पार्टियानो नांगौबाबो मोनलायलायला थोलायलायला माने आलासिफोर फैबा माबा हायाव उन्दुनो मानो आरो दाथ' गोलोम बोथोर फैहांबाय गोलांलाबायनो भाराखौ बरानो उन्दुलाबायनो दिगदार जाथारबाय ओंखायनो दिनै सुनो लाबोबाय आं नै लोगोफोर खायफाफा मालाय सोरबाबा सुनाय नङामोन मा गारसोनानै गोदान बासिगौमोन मा ओमफ्राय आंहाथ' हाया नालाय ओमफ्राय सुनो फैबाय आरो बेखौनो लोगोफोर सासेया सारबायखौनो हाया साला गोदोदो दांखोखो बिब'सो नुबाय लोगोफोर बिनानावखौनो नायलाय आंनि बिब' सोंना खोन्थाजां सोरबा सोंबा लोगोफोरजों दा जि सुनो फैदों जि दा दिनै मनासेल' बांद्राय बुरजा नङा ओमफ्राय मानसि लाग्रा दं नालाय साइकेल लाबोआसां लोगोफोर दिनै जा फाफिना लांसै सानजौफोराव आरो दा दखानावबो थांबावनांगौ लोगोफोर ब्लग्स लाबोबाय थागोन आङो दिनै ब्लग्स हनै लोगो थाबा भिडिअ बानायनो एसे इन्टारेस्ट मोनगारहाय हारसिंबासो बायो सानदुंआ दाखानाय फैद' स्रां साफा ब्लां नुखायो आरो नै लोगोफोर जायगाफोरखौ आरामनो जाय फैदावबाथाय खनसे जि सुफैदावबाथाय सामफ्रामबो सुफैनो लुगैयो आरो लोगोफोर नै लोगोफोर दैमाखौ मोनफैबायबो जोङो दैखौ जनारिसो होनो जोंनिथिं आइ ओमफ्राय बिथिं दै हनै जि साइसखाना ओमफ्राय लोगोफोर दिनै बिराद गोलाव ब्लग्स लानाय जागोन आरो आं मा मावगोन नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन आङो दैमायाव फैबा जोङो रिल्स बानायनो एलबाम गानो मोजां जाथारगौमोनहाय कपार मोसानोसै नामा नानि मा खिनो ओंखारदों दासो फैना खिनो ओंखारदों खिनो जायगाया गैया बावबो खिनांगौ जाखो मा न' बे लादो न' बै पार्टिखौ लादो पार्टिखौ लादो दे ओंखार बेखौ दाना पार्टिखौ लादो लानो हाया लादो दे मा लादो पार्टिखौ लादो लाया थांनानै फैबाय आरो जों लोगोफोरनो आवगायबोफिनबाय ओमफ्राय पार्टिखौ लानो थिनदोंमोन बिमादैया फार्स्टआव भिडिअ लायैनि सिगां ओमफ्राय आं लानो हाया गिलिरथार आं लानो हाया होनदों ओमफ्राय जा अन्थाव बाथाव जा साइज सोंखाबाय ओमफ्राय बेखौनो भिडिअ देखायनो होननानै भिडिअ लादोंमोन आरो आं ओमफ्राय होनासै भिडिअ लानो थिखो होजाबायसो होजानोसै ना आंनि जिउ जेरावबो खिथु सुनाया ओरैबायदि खस्थ' खालायनांगौ ना लोगोफोरा आं गथ' लानानै नोंथांमोनाथ' नुखादों आरो बांसिनखौनो देखायाखै आङो फिसा बानानै बन लायनाय फिसा बानानै साइकेलाव बन नारनानै लायनाय फिसा लानानै जेखौबो मावनाय ब्लगाव दिन्थिजोबनो हाया आरो आं खामानिफोरखौल' माबार मावखांथारथों जे सानो नालाय ओमफ्राय भिडिअखौ लाबाय थानाय जाला आरो खामानिफोरखौ माबार जोबखौबो हांगौ सानो भिडिअ लाबाथ' टाइमानो थांगौगौ ना ओमफ्राय दा थांसै लोगोफोर आङो मोनामनायानो अयथासार मोनामदों गोबोरखि नालाय मोनामखायो सिथ्ला लिरनो नागिरदों दा सिथ्लायानो जि हाद्रिसै लिरनोसै लोगोफोर दा दहाय फुंनो नागिरना सोमना दोनदों आरो आं लोगोफोरा ओमफ्राय नै दासो लिरनो नागिरबाय दसे उन्दुग्रोबाय रेस्ट लाग्रोबाय खामानियाथ' जोबखाया सानसे गोबोरखि दांदों सिलाया प्लास्टार जासिगोन आरो गोबोरखिनि बे नोंनि आंनि नै लाथा जाबाय इलाय खामानि मावबा माबा दुदु जानो बिनाय मानो बिनाय सिलाया माबा जासिगोन मा
बेबायदि खायो गोरा गोरा खानाय हमजाया हासिबानिफ्राय हासिब मोजां जायो ओमफ्राय गोजां बेरनाया मालायना खावसे लिरखांबायानो नै लोगोफोर बे गोसोम गोसोमा ओमफ्राय बै लामाथिं लिरबावनांगौ नै आखायानो जाला बेयावनो नै थाइसे जुमब्राबो मोनजाबाय भिडिअ लालायबाय थायासै आङो आंबो जाखांबाय गय जाबाय आङो ले मादै लायसिगोन र' मादै लायसिगोन मुखैबाय नालाय सिंस्रि सिंला साजोबलायबाय लोगोफोर लिरखांबाय आङो खुनुरुखुम गाबगु खुगु गथ' डिस्टार्ब खालाय खुलायनो ओमफ्राय नैलाय बेखौबो लामासिम लिरथारबाय आङो लामाया रानगुलायबावबाय ओरै नै लामासिम लिरदों आरो नै लोगोफोर ओरै हालदै फोरानदां नै दाख्लै रुनाया हाखावनाया ओमफ्राय नै ओरै बेखौबो लिरनो सानदोंमोन आं ओमफ्राय थोआसै हायानो लोगोफोर माबायानो सरि माबाया गोबोरखिया थोआसै ओमफ्राय नै ओरैखौ ससे लिरनो मोनबाय नै आङो ससे लिरबाय आरो ओरैखौ गोबोरखिया थोआसै दालाय सानजोनाव बहा मोनबावनो ओंखायनो लायासै आं नांगौबा गाबोनफोर लिरसै होननानै गाबोनफोरबो बहा माइरं जावनांगौ लोगोफोर ओमफ्राय आङो दा दुगैथ'वाखै मेंबाय सिंस्रि साजोब्बाय ओमफ्राय दा आङो सुजिसो बानायनो नागिरदों लोगोफोर गाइखेर साहा फुदुंनोसै सुजि बानायसै साराय जानबाय आङो